खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव आं मितु बर'आ नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब होनो आखायाव लादों। इं 1986 मायथाइयाव दिहुनजानाय बर'नि गिबिसिन गाब गोनां सावथुन आलायारनखौ बावैसो साननि उनावनो नुनो मोनफिनसिगोन। बर'नि आबुं सावथुननि बाथ्रा बुङोब्ला गिबियावनो जोंदाव बड'सानि मुंखौ लानांगौ जायो। बिथांनि नाजानायावनो बड'सा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव 1986 मायथाइयाव बर'नि गिबिसिन गाब गोनां गिदिर पर्दानि आलायारन सावथुनखौ दिहुननाय जादोंमोन। बे आलायारन सावथुनखौनो गोबां बोसोरनि उनाव नुफिनसिगोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै मुम्बाइ फिल्म सिटीआव थानाय आदलाब्स फिल्म प्राइभेट लिमिटेडनिफ्राय नेगेटिभ फिल्म रलखौ 11,30,000 राङाव बायनानै लाबोबाय। मख'जाथावदि बे आलायारन सावथुन लाबोफिननायनि हाबाखौ बिटिसि खुंथायनि नाजानायाव डक्टर मिहिर कुमार ब्रह्मनि दैदेननायाव आलायारन सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सा गसाइ दैमारि आरो मनेस्वर दैमारिमोना मावफुंदोंमोन। आलायारनजों लोगोसे 1995 मायथाइयाव दिहुनजानाय जोंदाव बड'सा बिथांनिनो गुबुन मोनसे सावथुन हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौबो मुम्बाइ आदलाब्स फिल्म प्राइभेट लिमिटेडनिफ्राय दिहुननानै लाबोनाय जादों। बे रादाबा बयनिबो थाखाय गोजोनथाव जादों। मख'जाथावदि बड'सा फिल्म प्रडाक्शननि आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारिजों लोगोसे बर'फोरनि मोनफ्रोमबो दिहुननाय सावथुन आरो नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइखौ लाफानानै बर'नि गासिबो देंखोगिरिनि मेथाइफोरखौ बुथुमनानै बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव संरैखा खालामनाय आरो दिन्थिफुंनायनि राहा बायदियै बिटिसि खुंथाया 1 कौटि रांनि बिथांखि लादों होनना मिथिनो हादों। गोबां बोसोरनि उनाव बयजोंबो अनसायजानाय आलायारन सावथुनखौ नुफिनसिगोन होनना मिथिनो हाना दुलाराय बर'फोरनि गेजेरावनो रंजाखांनाय फैदों। बिटिसि खुंथायनि बेबादि राहा लानाया थारैनो बाख्नायथाव जादों। News Text Inside Any Boro Sanjaha Alayaro